सानजाखा हामजादों ओमफ्राय जों दिनै हिंखाय सिनि गया हासिनानो गुवाहाटीनि तुबुलाय फाय माने जों दिबने सिनि फ्लाइट ओमफ्राय जों नगसे हाबियाको र लगियाव दङ गया बिसाल जों कनैनो ओमफ्राय बरखायता थांका जों नगसे हाबयाको ओमफ्राय आगोले किसा जों सामंनानै बाथाक माने गाबनो काइसाको खानावै आसमसा बेलाखे तामजानि हायमा दंखा जेने गया सानजानानि खबर ता ताम सानाय आसमसा खानावै ब नगो फायनो हानाय खानावै बेलाखे तामजानि हायमा दंखा ओमफ्राय जोंनो ब बिनि गार्जेन रखनो साहरमा करै ओमफ्राय फुङाव दां खामो काइसा भिडिअ रखम फुङाव काइसा बिनि मामा आपडेट रखरका WhatsApp ते हिंखाय नाय जायगाता आपडेट होनाय दङ आमखाय फायनानै आमखाय र क गियाना होनाय दङ ता आपडेट होनाय दङ आं आपडेट दिखाबा साखा होनाय दं माने ता ओमफ्राय बय कल खायो से सायमानो सानजाना ट्रिटमेन्ट खायलिया नगो फाय दङ होननाय ओमफ्राय खानावै तामजानि हायमा दंखा ओमफ्राय ताम सानाय आंखे वानासि थांखा एक्चुअली जों किसी सालाय जानायनि दरकार ब भिडिअ खाय रहका ठीक न ओंखा जों किसीसा जानायनि दरकार तांके जोंथ ननि फार्स्ट टू लास्ट अपडेट फन जों नन सुबाखर दङ जारा ननि आपडेट सोंनाय रक अनेक कलबो खायছো ना बने आपडेट बाहाय होनाय जों बकबाय krंनानै खूब चाइटोखा बिनि बाबुनो कल खायका बार बार रमिया गताय बिनि मानबो कल खायो बिजि फानाङै माना अजरा दङ के हायपन केबो आपडेट नाय करे केताबो मिया सारियो जों बिनि बाबु बाय किसे कक साका के बसावो जों तामरो खायमा जानो जों किसे बुदि दिन साव के सिनि दादा बे कक साव जाफ्रोबो तो सायमान बले कल खाय आफुपानो जों साना दरकार ब्रो जों नगो फायसिनायनि सानानै नांमानि ताना के माने कोनो साया हतर के आनि भिडिअ आं निजेनि भिडिअ से नायजिया ब्रो आपडेट देंके आं भिडिअ पोस्ट खायरिखा अल कमेन्ट नायनाय माने ताम नगो फायसिनाय फु गोबां बयबो कल खाया नगो फायसिनायनि सम अल खते से रिपीट भिडिअ नायनाय मालाय नगो फायसिनाय फु के वानाय थागाता के जों किस फाइटन बंने बसाबा फाइटन हाया देबा फाइटन संनो तो केसा इनफॉर्म खायना नांगमन कल खाय साकाय बाय थागामो संबो तो साजा खामता हंकाय अब कल खाया आर कैसा फाइकेबा तामजानि हाया देबा संनो संपुलानि सेमा सक सबाय दङ बरकनो सक सापोर्ट खालाय दङ ओमफ्राय संनो एटलिस्ट कैसा कल खायपनो साका हंकाय आबनो लोकरोगा सक चोबा लाइमानि ट्रिटमेंट खायतन हनाय ओमफ्राय दाबो हंकाय हठात जासे फायलायो हंकाय लोकरोबो तो खा तामजानि हायं जगनाय हाया देबा नगोतो मासे कस्तखाय बाजार सदाय चोबा लायखासिनि सिगला सिगले ओमफ्राय बिनि लास्ट तो ट्रिटमेंट केमोरिना दं माने ओमफ्राय केमो बरि लाया बरक बियां गुबुन आयुर्वेदिक रग एडमिशन रक खालायगा बटे रक खालायगा हमेशा अपडेट नुखा ओमफ्राय 20,000 रक दांकामो पर डे दिनो अब हाय रक ओमफ्राय अब तो बेसि तंलिया बरक कয়েকদিন से तंसिनामले बटे खाय आम हाय रक ओमफ्राय आम हाय रक ओंखाय माने संबो तामजानि असक सामं खालाय माने तामजानि हायमा दङ ता संनोसे माने कल खायपानो साया ओमफ्राय बेलायखे तामजानि बखा तामजानि हायमा दङ ता हाया देबा हासक पुलानि सेमा सं सबालाय माने ओमफ्राय एटलिस्ट कैसा कल खायपानो तो साकाय जाखामन हायमा दङ ता के जों बिसाला बखा तंथखौ बा जों बनो लामसनान बागै फन जों ट्राई खायखम हायदिबा ताम हायनि थाव बखारो माने अजरा जराबो के जों बुखो हासिना नक जतो नगै मा खाना अब जतो लोकरंनि कयमं बायसे जों मा थाङो जों तो कैसा लगैबो तङै माया ते कमा गुबुन रुगि रक तेबो सिरियस दङ के ब्रनबो किसे जरा मारनाय कैसा लगै तङै जों प्राय मिनिमाम 2 माने सागा हाके तंग्रा बन लाग्यो हायदिबा के अपनो हानि बिसिंति कयने मुसुं माके हासे जरा डोनेशन खायनायाव एबा के जरा बनो चो खायतोनाय अनलाइन बिसिंति आनि बिसिंति गां पर्सनली आं साना मुसुं माने ओभरनो स्टप खाय माके जाव कारण बक ट्रिटमेंट खाय आंके डोनेशन स्टप खाय माके जाव हायदिबा ना
अब तो ट्रिटमेंट खाया हंका जों सुबा लायै तै ताम खायसनायसो हाया दबा Obono ta. जों जरा सुगियानो सुग्रि देवा जरा महागे डोनेशन थुम लायै बाजार सदाय जों सुबा लायो हंगे ट्रिटमेंट से खाली हंगा तो सुबा लायै ताम खायसनाय Obono. हाया दबा हंगा सक लोकरक सुबा हरमानि ट्रिटमेंट खाया हंगा लोकरक निश्चय अब खा कोयनाय Khabai nai. खा बायनाय अब नता hingke abo no at kaisa khanawi belai khe wana khata hingke khoroksa borok ano sahoroise sai mano hingke belai tamjani hai bokha ma tongkhata sekpa kol kaisa ponjo chongno khai sai re malaya Tabo fanje saimi ako bato nogo de sokoija na ayang de tongkha. abo nota Obono ta sajai to tai kono pokore boroni ichha jani nukhungni jani basabati ja hayade bana. Hingke जों samani karan ke jahate lokorok suwa khaba hingke जोंबो first ni simi last abo update tongkha hingke kisisa saimana nusungmani ani bkhao ke ta. Hingke anyway bro busy rok phangi ma khana hai bro jara free tong rok isa sano hingke nog jodi full update sinan tha hingke जों screen ma number ri bana boni mama bro ni hingke nog bo kirang dita.